माने 2 बोसोरा बेयावनो शुटिं खालामदों श'ले फिल्मखौ आरो बेयावनो कमप्लिट खालामदों आरो। हेलौ रायजोफोर, नोंथांमोनखौ दिनैनि गोदान भिडिअ फिन बरायबावनाय जाबाय। मैया सानसे सिगां आङो मोनसे लकेसनाव थांदोंमोन, बे श'ले फिल्म शुटिं जानाय बे जायगायाव थांदोंमोन। नाथाय बेयावहाय रायजो राजानि अननाय मोनाखै, माने सानदोंमोन बेयावहाय जुदि रायजो राजानि अनसायनाय मोनो अब्ला बाहुबालिखौबो आङो दिन्थिनो सानदोंमोन आरोखि बबे जायगायाव शुटिं जाया नैबे जायगाखौहाय लकेसनफोरखौ। नाथाय गैया, आसा खालामनाय बायदि गैया, मोनाखिसै, माथो खालामबावनाय। इसिबां खरस गारनानै भिडिअ खालामबायबाबो गैया, रायजो राजानि अनसायनायखौनो मोनाब्ला बानायफैयो। बे श'ले फिल्म बानायनाय लकेसनखौनो जों बेरायजोबनो हायाखै। डाइरेक्ट जोङो हाजोआव गाखोहैग्रोबायना, ओमफ्राय जोङो बेरायजोबनो हायाखिसै आरो। बेयावहाय श'ले फिल्म शुटिंआ ओरैबायदि गोबाव जादों, 2 बोसोर जादों जाहैदों बेयावहाय श'ले फिल्म शुटिंआ। गासिनबो लकेसना बेयावनि गोजा आरो। बे गाहाय गोजौ गामि एरिया गासिनबो सिगांनि समावहाय माने स्टुडिअ बानायजोबदोंमोन आरो बेवहाय फिल्म स्टुडिअ फिल्म बानायनो। ओमफ्राय रेल स्टेसनाबो दङ, रामानगर होननानै बुङो रेल स्टेसननि नामखौहाय। नोंथांमोना जुदि बेरायफैनोब्ला बेरायफैनो हागोन, खोन्थाहरफिनबाय आरो मोजाङैनो। गासैबो श'ले फिल्म शुटिंनि लकेसना बेयावनो गोजा। गाहायावबो गासिन स्टुडिअ बानायदोंमोन, ओमफ्राय हाजो गोजौ अन्थाइ गोजौआवबो गासिनबो स्टुडिअ बानायजोबदोंमोन आरो। दा नोंथांमोना फैयोब्ला अन्थाइ दाननायनि नुनो मोनगोन। बे अन्थाइ दाननायाबो बे श'ले फिल्म बानायनायावनो जादों। माने 2 बोसोरा बेयावनो शुटिं खालामदों श'ले फिल्मखौ आरो बेयावनो कमप्लिट खालामदों आरो। गासिनबो स्टुडिअ बायदिसिना बानायजोबनानै ओमफ्राय मानसिफ्रा श'ले फिल्मावहाय बेयावनि लकेल मानसि रावबो गैया। माने गासैबो महाराष्ट्रनिफ्राय फैजोबनाय आरो मुम्बाइनिफ्राय फैजोबनाय, बे जेनाखि श'ले फिल्मावहाय दङमोन बिसोरो। माने बेयावनि मानसिफ्रा बे स्टुडिअ बानायनाय मा बानायनायावल' हाजिरा मावनो मोन्दों आरो। माने फिल्मावहाय रावबो एक्टिं मोनाखै आरो बेयावनि लकेल मानसिया। बे शुटिंआ कर्नाटक स्टेटआवनो जादों, रामनगर होननाय जायगायावहाय जादों बे शुटिंआ। गाहायावबो गामि एरियायावबो ओरैबायदि स्टुडिअ बानायजोबखादों जाहैदों, माने डुप्लिकेट स्टुडिअ, माने बिदिनो सावनाय उरायहोनाय न', बैफोरबायदि गुन्दाफोरनि थाग्रा जायगा, बैफोरखौ गासैखौबो बानायजोबदों आरो अन्थाइ गोजौआवबो बानायदों आरो। नैबेनोमोन गासिनबो बेयावनिनो गोजा माबाया, बे श'ले फिल्मनि लकेसना। बेयावनो गामि एरिया साइड लानानै साइड, बारा गोजान गोजान गैया आरो। बेयावनो गलगाल बे गामि दसेयानो होनजायो। दा बेनो रायजो राजा नोंथांमोन, दानि इउटुबाबो ओरैबायदि आपडेट जाबाय, माने साबस्क्राइब बारायनायनि चान्सआनो गैला, जोब्बाय। माने बे साबस्क्राइब सोदोब लिरनाया बेखौ सिगां गोजा नुयोमोन, दा गोजा नुला, गफदसो बानायनानै होबाय आरोखि। माने साबस्क्राइब खालामनानै दोनखानाय बायदिसो नुसै। अब्ला बोरै साबस्क्राइब जाबावनो, साबस्क्राइब मोनबावनो इउटुबारफ्रा। आरो बे सिम्बोलाबो फिसासिन जाबाय, गोलैसिन खालामबाय। माने सिगांहाय गोजा गिदिर गोलाव स्रा स्रा नुयोमोन, ओमफ्राय दाने मा जाखो, फिसा साल' नुसै साबस्क्राइब लिरनाय सोदोबा, बे थुला साबस्क्राइब जाग्राया। बेखौनो सोलायनानै होबाय दा। बेनिखायनो इउटुबारफ्रा दा साबस्क्राइब मोननोबो बिराद थान दङसै आरो। आंथ' बे आपडेटखौ मोनसेबो हामजायाखै, बे साबस्क्राइब लिरनायखौ सोलायनाय नैबे आपडेटखौ एसेबो हामजायाखै आं। बाखि इउटुबारफ्रा हामजादोंना हामजायाखै बेखौथ' आं बुंनो हाया जाहैबाय, बेथ' गावबा गावनि साननायसो। नाथाय आं हामजायाखै आरो। माने जोबोर खमबो जादों साबस्क्राइब बारायनाया, बेजों लोगोसे बेखौ आपडेट जानाय लोगो लोगो साबस्क्राइबबो गैया, भिउबो गैया। मा जाखो बिदि जादों। बेनिखायनो आं मोजां मोनाखै आरो। नोंथांमोननि अननाय मोनोब्ला थांबावनो सानदोंमोन गुबुन लकेसनावहाय, नाथाय आसा खालामनाय बायदि गैया। खरस गारनानै भिडिअ खालामनानै लाब गैया बायदि मोनबाय आङो। साबस्क्राइबाराल' 50,000, नाथाय गैया, गासिनबो गोथै गोजा साबस्क्राइबारफ्रानो। भिडिअआनो भिउसआनो जाया। बिनि थाखायनो आमायनाय मोनबाय बानायनो। आरो एबारावलाय आं गारनोसैसो सानबाय इउटुबखौनो, नांथारला। बेखिनियानोसै रायजो राजा नोंथांमोन।